आरो बेबायदियैनो साथाम गोनोखोफोरनि गेजेराव सासे गोनोखोआ जोंनि इण्डिया हादरनिमोन, जायनि नामा पण्डित बिश्वामित्रमोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै बर'दिननि आरो गोदान बोसोरनि गोजोननाय गाहाम हामलायनायखौ फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोंथांमोननिसिम जासिबावनाय थाबाय। जेब्लानाखि बर'दिना जोंनि जिबनाव सफैयो, अब्ला जोङो साथाम गोनोखोफोरनि बिसय जोङो खोनायो आरो गोबाङानो गोनोखोफोरनि बिसय जोङो मोजाङैनो मिथिगौ। नाथाय जुदिअबा गोथार बाइबेलाव गोनोखोफोरा जे साथामल' दङमोन, बिनि स्रा लिरनाय गैयाब्लाबो, जायखौ माथायनि लिरनाय 2:11 सारियाव लिरनाय दङ, बेबायदियैनो सानजानि गोनोखोफोरा जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनानै सना, गुन्दुरु आरो गन्धरसखौ जिसु ख्रिस्ट'नो होनानै खुलुमदोंमोन। बेखौनो लानानै गोनोखोफोरा साथाममोन होननानै जोङो बुङो। जेखि जाया मानो, आङो दिनै बुंनो नागिरदों, बे साथाम गोनोखोफोरनि गेजेराव सासे गोनोखोआ जोंनि इण्डिया हादरनिमोन, जायनि नामा पण्डित बिश्वामित्रमोन। बे पण्डित बिश्वामित्रआ जिसु ख्रिस्ट'आ जे सारि जागोन, बे बिखौ मिथिनो हादों। बेनिखायनो गिदिर फोथायनायखौ लानानै जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो थाखाय बियो इण्डिया हादरनिफ्राय हेरद राजानिसिम बियो थांदोंमोन। जेब्ला जोङो माथायनि बिलाइ 2:1 सारिखौ फरायो, अब्ला जोङो मोननो हायो। आङो फरायगोन। गोजौआव लिरनाय दङ, सानजानि गोनोखोफोर जिसुनि मुङै। हेरद राजानि आमोलाव जिसुआ जुदानि बेथलेहेमाव सारि जानाय समाव सानजानिफ्राय गोनोखोफ्रा जिरुसालेमाव थांनानै बेबायदि सोंहैदों, "जुदायारिफोरनि सारि जानाय राजाया बहा? मानोना जोङो बिनि हाथरखिखौ सानजा नुबाय आरो जोङो बेखौ खुलुमनो फैदोङो।" बेबायदिनो सानजानि गोनोखोफोरा हेरद राजानि खाथियाव थांनानै बुंदोंमोन, "जुदायारिफोरनि सारि जागोन राजाया बहा? मानोना जोङो बिनि हाथरखिखौ सानजाहा नुबाय आरो जोङो बेखौ खुलुमनो फैदों।" जेब्ला बे बाथ्राखौ हेरद राजाया खोनादों, बियो गिनाय मोनदों। बेनिखायनो बियो गियानिफोरखौ, ज्योतिषिफोरखौ, धोरोम गुरुफोरखौ लिंहरनानै जिसुनि जोनोमनि बिसय बियो सोंदोंमोन। आरो बेनि उनाव हेरद राजाया गोनोखोफोरखौ बियो बुंदोंमोन, "नोंसोरो थां आरो बे गथ'खौ नोंसोरो खुलुमहै आरो बेनि उनाव बे गथ'खौ आंनोबो खोथाफै, जेन' आंबो थांनानै बे गथ'खौ खुलुमनो हानाय बादि।" बेबादि बुंनानै हेरद राजाया गोनोखोफोरखौ थिनहरदोंमोन। आरो बेबायदियैनो गोनोखोफोरा जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो थाखाय थांदोंमोन। जेब्ला जोङो माथायनि बिलाइ 2:9 सारिखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ। आङो फरायगोन जिसुनि मुङै। राजानि बाथ्राखौ खोनानानै बिसोरो थांबाय आरो नाय, बिसोरो सानजानि नुनाय हाथरखिया गथ' थानाय जायगानि सायाव सहैनानै गसंथायागौ मानि बिसोरनि सिगां सिगां थांबाय। आरो बिनि उनाव माथायनि बिलाइ 2:10 सारियाव लिरनाय दङ, बि हाथरखिखौ नुनानै बिसोरो इनायनो रंजाबाय। आरो 11 सारियाव लिरनाय दङ, आरो न' सिङाव हाबनानै बिसोरो गथ'खौ बिनि बिमा मारियामजों लोगोसे नुबाय आरो गुग्रुबनानै बिसोरो बेखौ खुलुमबाय। आरो गाव गावनि जेसरखौ खेवनानै बिसोरो ओरैनो होनायफोर सना, गुन्दुरु आरो गन्धरसखौ बेनो होबाय। आरो बिनि उनाव सानजानि गोनोखोफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनानै जिसु ख्रिस्ट'नो सना, गुन्दुरु आरो गन्धरसखौ दान होदोंमोन। आरो बिनि उनाव पण्डित बिश्वामित्रआ जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदों, बासायगिरिया बेनो। जायहा बुहुमखौ बासायनो थाखाय जोनोम लाफैनो गोनांमोन, बियो बे जिसुआनो। बियो फोथायदोंमोन आरो बे फोथायनायखौ लानानै पन्डित बिश्वामित्रआ इन्डिया हादराव बियो फैफिनदोंमोन। आरो इन्डिया हादराव फैनानै पन्डित बिश्वामित्रआ बियो जिसुनि बिसय मानसिफोरनो खोथादोंमोन। जुदिउबा बियो जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोननायनि सिगां फुजारि खामानिखौ मावोमोन, हिन्दु सास्त्रनि बिसय बियो खोथायोमोन आरो मोदाय दावदाय खुलुमोमोन, बियो फुजारिमोन, पन्डितमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोननायनि उनाव बियो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि बिसय आरो जिसु ख्रिस्ट'नि बिसय खोथादोंमोन। दिनैबो बर'दिननि दिनाव जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै, जों पन्डित बिश्वामित्र बादि जिसु ख्रिस्ट'खौ खोथानो नांगोन। जाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमखौ बासायनो थाखाय जोनोम लाफैदोंमोन, जोंबो दिनै ख्रिस्टमासनि गेजेरजों, बर'दिननि गेजेरजों मानसिफोरनो मिथिहोनो नांगोन जाय खामानिखौ पन्डित बिश्वामित्रआ मावदोंमोन। बेनिखायनो पन्डित बिश्वामित्रनि लोगोफ्रा बेखौ रागा जोंदोंमोन, बुथारनो थाखाय नागिरदोंमोन, बिनि सायाव बोराबदोंमोन। नाथाय गोबाव बोसोरनि उनाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि बोसोरा 31 बोसोर जादों, बे समाव पन्डित बिश्वामित्रआ आरोबाव इन्डिया हादरनिफ्राय फिलिस्टियान हादराव जिसु ख्रिस्ट'खौ लोगो लाहैदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमहैदोंमोन। आरो बिनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ पन्डित बिश्वामित्रनो बुहुतफोरखौ होखारनो, सैतानखौ होखारनो थाखाय बोलोखौ होदोंमोन। जिसुनि मुङाव सोमोनांथाव खामानि मावदोंमोन आरो जिसुनि मुङाव दुस्थ आत्माफोरखौ पन्डित बिश्वामित्रआ होखारदोंमोन। आरो इन्डिया हादरनि बानारस जायगायाव बियो फैनानै जिसुनि बिसय पन्डित बिश्वामित्रआ खोथादोंमोन। बेनिखायनो बै समाव बिनि लोगोफ्रा आरो गुबुन गुबुन धोरोमगुरुफ्रा पन्डित बिश्वामित्रखौ रागा जोंदोंमोन, बेखौ बोराबदोंमोन आरो बुथारनो थाखाय नागिरदोंमोन। आरो बेबायदियैनो मोनसे समाव पन्डित बिश्वामित्रखौ हमनानै बानारस जायगायाव जिसु ख्रिस्ट'नि बिसय खोथानायनि थाखाय बेखौ खाख्रबनानै दैयाव गोथाङैनो गारसोमदोंमोन। आरो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय पन्डित बिश्वामित्रआ गावनि जिउखौ बियो खोमानो गोनां जादोंमोन। आरो जिउ जोबजासे बियो जिसु ख्रिस्ट'नि बिसय बे खोथादोंमोन। मानोना बियो जिसु ख्रिस्ट'खौ नुदोंमोन। जिसु ख्रिस्ट'नि जोनोमखौ बियो नागिरनानै जिबनाव लोगो मोननो बियो हादोंमोन। बेनिखायनो बुंबावदों, साथाम गोनोखोफोरनि गेजेराव, सानजानि गोनोखोफोरनि गेजेराव बे पन्डित बिश्वामित्रआबो सासेमोन, जायहा गेदेर फोथायनायखौ लानानै बियो जिसु ख्रिस्ट'खौ नागिरलांदोंमोन। जिसु ख्रिस्ट'नि जोनोमखौ नुनो थाखाय, लोगो मोननो थाखाय बियो थांदोंमोन। आङो सानो बै समाव पन्डित बिश्वामित्रनि जिसु ख्रिस्ट'खौ नागिरनो थांनाया गोरलै नङामोन। दानि बायदि फ्लाइटफोर गैया, अब्लाबो पन्डित बिश्वामित्रआ गेदेर फोथायनायखौ लानानै बियो जिसु ख्रिस्ट'खौ नागिरलांदोंमोन। बेनिखायनो जुदिअबा बेयो गोबां खामानिफोर दङमोन, बेस्थ'मोन, गोरलै नङामोन जिसु ख्रिस्ट'नि जोनोमखौ नागिरलांनाया, थेवबो गेदेर फोथायनायखौ बियो लानानै जिसु ख्रिस्ट'खौ नागिरलांदोंमोन। आरो गोथार बाइबेलाव लिरनाय दङ, बेबायदिनो इसोरा सानजानि हाथरखिखौ दिन्थिदोंमोन। सानजानि गोनोखोफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि सारि जानाय गवालि न'नि फारसे लानानै थांनो हायो। आरो बेबायदियैनो सानजानि हाथरखिनि गेजेरजों गोनोखोफोरा जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनदोंमोन। जोंबो दिनै गेदेर फोथायनायखौ दोननानै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला, नोङो बुङोब्ला, फोरबु, नोङो आंनि जिबनाव जोनोम लाफैनो नांगौ। आंहा जेबो गैया फोरबु नोंनि अनगा। नोङो आंनि जिबनाव फै आरो नोङो आंनि जिबनाव जोनोम लाफै। जेब्ला गेदेर फोथायनायखौ दोननानै नोङो नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ लिंहरगोन, दिनैबो जिसु ख्रिस्ट'खौ नोङो बेक्तिगत जिबनाव लोगो मोनगोन, जाय पन्डित बिश्वामित्रआ जिसु ख्रिस्ट'नि जोनोमखौ लोगो मोनदोंमोन आरो बियो गावनि मेगनफोरजों नुदोंमोन आरो फोथायदोंमोन आरो गुग्रुबनानै बे खुलुमनानै फोरबुनो बियो दानफोरखौ होदोंमोन। बेनिखायनो दिनै जोंहा जेखि अबस्थायाव जोङो थानो गोनां जाया मानो, जेखि गाज्रि परिबेस थासारिया जोंनि जिबनाव फैया मानो, फै जोङो फोरबुनि लागै सम होनि, जोङो फोरबुखौ गावनि बेक्तिगत जिबनाव लिंहरनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै, आमेन।